फंनैसो नोंनि ऑडियन्सफोरखौ फंनैसो बाथ्रा बुंदो। खुलुमबाय रायजो राजाफोर, दिनै आंखौ बेयाव लेंहरनायनि थाखाय जबर साबायखर थाबाय। आज मैं आप लोग के सपोर्ट और ढेर सारे आशीर्वाद और प्यार के कारण मैं आज इस लेवल तक पहुंची हूँ और आगे भी बढ़कर आप लोग मुझे ऐसे ही ढेर सारे सपोर्ट और प्यार देते रहना ताकि मैं और देश का नाम रोशन कर सकूं और जेनां बड़ो हारिनि सासे सिनायथि लाखिनो हायो। थैंक यू। बेजों लोगोसे बिथांनि बिफा कल्याण नार्जारी बिथांखौबो जोङो जौसाङाव हांख्रायदों गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय। बिथाङानो जाबाय मासुम नार्जारीनि बिफा। जों सानफ्रोमबो जोङो टिभि स्क्रिनावसो नुबाय थादोंमोन कम्पिटिशन समाव, दिनै नोंथांमोननि गेजेराव गावनि सिनायथिखौ होफैनो हादों। गोजोन्थों, बरायनाय थाबाय। बे समावहाय बिनानावखौ गावनि परफॉर्मेंसखौ दिन्थिफुंनो थाखाय आङो खावलायनाय थाबाय।